बहा थांनो नागिरदों नोंसोरो अमर आदै? हाब माला माला बेबायदि एफा गिदिर गिदिर रायलायख्लायबायना सिनायलायनो हायो। हा साइनल' नांगौबालाय होनानै हरबानो जाबायना बिफा। नों जेबो मिन्थियालै बिमा, बिसोर लांसिनो सैमा बाग्राफोरनो आं माब्लाबाबो साइन होनो हानाय नङा। बिसोरो मोना नङा मोनबायबो, नाथाय इन्जिनियारफोरनो घुस जाहो जाहो गावसोरल' बख' बख' जाजोबो, मोनसेबो खामानिखौनो मावफुङा। सोरां, जों सानैजों मोजां मोनलायनाया बोसोरनैयानो जाबाय, नाथाय नों आंखौ माला हाबा खालामगोन? मा मावजि, दानो हाबा जानो लुबैथारबाय? आंथ' हाबाखौ लानो हायो रैसुमै। हाबा लानांगौआ गिदिर बाथ्रा नङा, नाथाय संसार जानांगौआसो गिदिर बाथ्रा। बेनिखायनो नोंबो बुजिनांगोन रैसुमै। आंहा दा आखाइयाव रां रुफा थाइसेबो गैया। संसार जानायाव खस्थ' मोनगोन नों। बहा मोना नों बे भिडिअखौ? आं आंनि मेगनजोंनो नुबोथारदों आदा, आरो आं आंनि मबाइलजोंनो भिडिअ खालामना लाबोदों। बस, आंनि खोनानाय बायदिब्लाथ' बै सिख्लाया बै अफिसार रिंसारनिसो बियादैनो। बे रिंसार अफिसारा एबारसो डाबल रिंसार जासिगोन। औ बस, नाथाय रैसुमै बिफाया जेबो दाय गैया। सोरां, बावनो लाखिदोंदां, आं बिजों थांसै। जागोन रैसुमै, दा न' मोनहैबा कल खालामगोन आं। जागोन दे, बाय बाय। बाय। ओहो रैसुमै जेबो दुखु मोनासै, फैदो थांनोसै।